गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। दिनै WhatsAppआव ओरैबायदि स्टेटास नुदों जोंनि बर' हारिनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा सासे फावखुंगुर हिर'नि जाथाया मा बेनि सायाव आं जेबो मिथिया। नाथाय बे भिडिअनि जोबनायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। मा जामारदों? नंमारगौना नंमारा? WhatsApp स्टेटासा नायजाया माने बेनो गोजा, गासैबो बेनो गोजा। बेनिफ्राय मैया आङो 40 and 50 लाखनि बागै भिडिअ बानायदोंमोन। बेनिफ्राय जोंनि प्रडिउसारफोरा माबायदि थैयो, मानो खेबसे फिल्म बानायनानै खेबनै फिल्म बानायनानै मानो ड्रप थानो गोनां जायो, आं फंनैसो खोन्थाबावनोसै बे भिडिअनि गेजेरजों। बेनिफ्राय मैया आङो कालेक्सननि बागै खोन्थादोंमोन। बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरि, बेनिफ्राय ओरै सानजाहा, जेसेबां सानजाहा थाङो जोंना कालेक्सना खम जायो। मानो होनोब्ला मेजरिटिया, बर'नि मेजरिटिया सानजाहा जोबोर खम। उदालगुरिनिफ्रायनो जोंना खम जालांजोबो कालेक्सना। बेयाव सासे फंबाया बुंदों आरो उदालगुरिनिफ्राय, जोंना जानला मानलाखौ नाया, जों फरायनाय खामानियाव गोसो होयो। नंगौ फंबाय, आं नोंथांमोनखौ गाज्रि बुङाखै, आं उदालगुरिखौ गाज्रि बुङाखै। माने जोंनि बर' फिल्मनि कालेक्सना खम जायो नालाय आं खम जायो होननानै सैथोखौ खोन्थादों। आं जोंनि फिल्मखौ नायथार बेफोरबायदि आं रावखौबो बुङाखै। फंबाया जोबोर मोजां बुंदों, जोंनि उदालगुरिनि मानसिफोरा फरायनायाव गोसो होयो, बेफोरबायदि जानला मानलायाव जोंनिया गोसो होआ। गुड फंबाय, मोजां, मोजांनि बाथ्रा। फरायनायाव गोसो हो, मोजां खामानि माव, खेला धुलायाव गोसो हो, बरिया। आं साबास होयो फंबाय नोंनि कमेन्टखौ। बेनिफ्राय जोंनि प्रडिउसारफोरा मानो थैयो आं खोन्थानोसै। जोंनि बर' फिल्मखौ बर' सुबुंफोरा गासैबो सापर्ट खालामो, गासैबो नायो, 100-200 टिकेट दाननानै नायो। बेनिफ्राय मा जायो बाथ्राया मिथिबायना? दा मोनफ्रोमबो जायगायाव गामियाव दाब दाब मानसिफोरा देखायहैयो, प्रडिउसारा बेवहाय देखायहैया, प्रडिउसारा केसेटसो लाङो, प्रडिउसारा बेवहाय एग्रिमेन्ट खालामो। आं 8,000निफ्राय 15,000सिम एग्रिमेन्ट खालामबाय। जोखोमाव 8,000, बड'लेण्ड फाइटाराव 10-12,000, बेनिफ्राय जिनिरावबो 10-12,000, बेनिफ्राय उदांस्रियाव 15,000। बै समाव 2017 लासै। दिनैनि दिनाव 20-25,000 जानो हागौ। टिकेटनि दामा बारायबाय आरो एग्रिमेन्टआबो 20-25,000 जानो हागौ। बेनिफ्राय मोनसे श'आव दा जोंनि बागानपाराफोर बायदियाव 1 लाखनि सायाव कालेक्सन जायो दुर्गा फुजायाव मोनसे फिल्माव। बेनिफ्राय प्रडिउसारा मा मोनो? 15,000, 20,000। दे आं 25,000खौनो मानिबाय। प्रडिउसारा लाखआव प्रडिउसारा अनलि 25,000 मोनो, आं मानिबाय 1 लाख कालेक्सनाव। मानो होनोब्ला बैयावबो जोबोर खरस दङ, कमिटिनि पेन्डेल बानायनाय, सियार होनाय, गोबां खरस दङ, मानसि दोननाय, गोबां खरस दङ। बेनिफ्राय प्रडिउसारनो बिसोरो 20-25,000 हरनो हायो। बर' सुबुंफोरा ओरैबायदि सापर्ट खालामो, ओरैबायदि नायो, लाख लाख करोड़ थाखा कालेक्सन जायो। नाथाय बे फैसाया प्रडिउसारनि आखायाव थांजोबा। प्रडिउसारनि आखायाव थांजोबनायमोनब्ला आधा फैसाबो प्रडिउसारनि आखायाव थांगोन ना, लाख लाख थाखानि बर' फिल्म बानायनो हायो, नाथाय मोनजोबा। गामिनि सेंग्राफोरनोबोथ' नांगोन, एसेबां खस्थ' खालामदो, नंगौना नङा? बेनिफ्राय 25,000निफ्रायबो सासे प्रडिउसारा मा जाबायो, केसेट लांग्राया 2,000 लागोन आरो बेवहाय बोथोर गाज्रि जायोब्ला बे 25,000खौबो मोनबोजोबा। बेफोरबायदिनो नोङो 40 आरो 50 लाख कालेक्सन खालामनो गोनांब्ला बेसेबां पेन्डेल नांगोन? सोरबा सोरबा केलकुलेटर खालामना हरदो आदा, 300टा पेन्डेल मोनगोन, एसेबां करोड़ फैसा फैगोन। नंगौ, नोंसोरनि केलकुलेटरा थिगानो, नाथाय 20-15-25,000 बुथुमनानै 40 आरो 50 लाख जमा खालामफिननाया सहज नङा। गामि गामि केसेट हरनानै सहज बाथ्रा नङा। आरो नोंनि फिल्मा मोजां नङाब्लाथ' 1 लाखबो फैया। नोंनि फिल्मा मोजांब्लाबो 15-20,000आव देखायनो गोनांब्ला 20 लाखआबो सहज नङा। 15 आरो 20,000 बा 15 आरो 10,000आव देखायनो गोनांब्ला 20 लाख फैफिननायाबो, 20 लाखखौ जमा खालामनायाबो सहज नङा। ओरैबायदि खरस दङ बेवहाय। 15,000आवबो 20,000आवबो फिसा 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 खरस दंबावो, थांग्रानिफ्राय लानानै बायदिसिना खरस दंबावो बेवहाय। बेवहायनो जोंनि बर' फिल्मनि प्रडिउसारफोरा फैसाया कालेक्सन जाब्लाबो जोंनि बर' फिल्मनि प्रडिउसारफोरा मा जायो, खेबसे बानायबाय, खेबनै बानायबाय, बेनिफ्राय मा खालामो, प्रफिटआनो गैया, फैसाल' कालेक्सन खालामना होनाय जायो बायदिसिना। बेनिफ्राय जोंनि प्रडिउसारफोरा फिल्म बानायनायखौ गारलाङो, खेबसे खेबसे बानायनानै गोमालांजोबो। नाथाय
प्रडिउसारजों लोगोसे जाय जायगायाव बर' फिल्म देखायहैदों बैसोरबो गोबां मदद मोनफायो माबा मोनसे खामानि जायो फैसा मोनो 10-20 हाजारबाबो माबा मोनसे खामानि जायो गासैबो माने मिलायजोबनानै माने कालेक्सना गोबां जायो नाथाय प्रडिउसारा लस जायो थांनानै आं आसा खालामो बे जांख्रिथांनि थैसाम फिल्मआ 40-50 लाख फैफिनगोन जेरैखि जाया माबा मोनसे खालामनानै फैफिननो हानाय नंगौना नङा 50-50 ब्लाथ' ओरैनो फैफिनो कमिटिजों 50-50 ब्ला 40-50 लाखआबो जोंनियाव फैयो जियानो जा दा जोङो मा नुनो मोनदों बर' हारिनि सासे फावखुंगुर एक्टरनि ओरैबायदि स्टेटास पुलिसानो पुलिसखौ खानाय नंगौना नङा मिथिला आंबोथ' बुंनो हानाय नङा नंथारगौ होननानै फट'बो नुजोब्बाय आं मानसिखौ सानै उनथिं थालायनानै सिगांथिं सासे खानानै लांनाय फट'बो ओंखारजोब्बाय मा जामारदो खोथाया मा बिथाङाबोथ' सासे स्टार गोनां पुलिस नंगौना नङा मा जामारदों आं नोंथांमोननियावसो सोंनोसै बेनिफ्राय मोजां डिटेल्स मोनोब्ला गाबोनफोर भिडिअ बानायसिगोन मोजां सावरायसिगोन दा आं दिनै जेबो बुंथ'नो हानाय नंला एक्चुअली जोंनि बर' फिल्मनि सासे बयजोंबो सिनायजानाय हिर' गासैजोंबो मोनथिजानाय नंगौना नङा आरो सासे आसाम पुलिसबो बाव स्टार गोनां पुलिसबो बाव ना गोबां खामानि मावो गोबां नुयो फिल्मफोरावबो शर्ट मुभिफोरावबो आरो प्रग्रामफोरावबो जेरावबो नुयो दिनै हरखाब बेफोरबायदि मा जाथाय जाखो नंगौना नंमारा आंथ' बुंनो हानाय नंला आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायग्रोनोसै बेनिफ्राय निउसफोरखौ नायग्रोनोसै खोथाया बेसेबां सैथो नंमारगोन ना नंमारा आंनि तारानिफ्राय जेबो बुंनांगौ गैथ'वा आं जेबो बुंथ'वा आं नायग्रोनि निउसफोरखौ मा निउस फैयो खोथाया बेसेबां सैथो आं कमेन्ट बक्सआव नेथ'नोसै नोंथांमोनासो मिथिगौ फेसबुक निउसाव मा जादों आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ आं नोंथांमोननिफ्राय मिथिनो नाजानोसै बेनि उनाव आङो भिडिअखौ गाबोनफोर मोजाङै बानायसिगोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द